UPPL हान्जानि जोंनि जि आइजो गांखं होननानै बुङो वमेन सेल बिनिनो मोन गासै 16 समस्तिनि एबा ब्लकनि जयै बेवहाय मिटिं जिरायदों आइजो गांखंनि इसिङारि माखासे बाथ्राफोरखौ रायलायनायजों लोगोसे फैबाय थानाय बिसायख'थियाव बोरैहाय गोख्रोङै बाहागो लागोन बिनि सायाव जोंनि सेलआ सावरायदों आरो UPPLनि वमेन सेलआ जोबोद गोख्रों थांनाय गोबाव समनिफ्राय जिखिनि बिटिआर ओनसोलनि आइजोनि जेंनाफोरखौ बिथांमोना जोबोद मोजाङैनो बेखौ नायबोदों आरो दैदेनबोदों जि जेंनायानो जाया मानो बेवहाय बिथांमोना गसंबोदों दा बेनिखायनो आं मिजिंथियो बिटिआर ओनसोलनि आइजोफोरनि जेंनाखौ अराय समनि थाखाय सुस्रांनायाव UPPLनि आइजो गांखंआ जाफुंसार जानो हागोन बेखौ आङो फोथायो MP इलेक्सन सफैबाय थादों प्रिपारेसना मा बेनि MP इलेक्सननि थाखाय प्रिपारेसना जोंहा कमप्लिट जानानै दङ जास्ट इलेक्सन डेट फोसावबानो जाबाय आरो जोंनि बिजाथिया गोबां भटआव देरहानो हानाय मोनसे थासारिया अलरेडि जानानै दंखायो मैया भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांजों जोङो सावरायदों बेवहाय जोंनि सरकारनि दैदेनगिरिजों लोगोसे जोंनि MP बिथां एबसु आरो NDPनि रिप्रेजेन्टेटिभ दङमोन आरो बेवहाय गुबैयै कार्बि आंलंनि जोंनि ST हिल्सनि जेंना NDPनि केस उइथड्र खालामनाय आरो जेलनिफ्राय बरननाय आरो बेजों लोगोसे बिटिआर गोरोबथानि माखासे दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि सायाव जोबोद सिरियासलि डिसकासन जादों आरो बिथाङा जोंनो खोथा होदों जे खम समनि गेजेरावनो